Oke, yuk. Aglani murji benar dan darinya nih ya. Backnya खुलुमबाय welcome to my YouTube channel. दा जों थांगासिनो दोङो हिरिम्बा बाथौ मन्दिरनि थांनाय दो खैराबारियाव ताको साइकेलदो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअखौ नायलांबाय था आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो चेनेलखौ जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला जों थांनिसै हिरिम्बा बाथौ टेम्पोल नायनो साइकेलदो थ' बिदिब्ला लेट्स गो दुब्लि गेजेराव बार खोलो बारदों ताको सान्दुंबो गारसाबाव जों दा फैनानै मोनफैबाय लख्रा पिकनिक स्पट थ' मैया गेदा बेनो लख्रा पिकनिक स्पट तुला ओके जों दा फैनानै फै गामिनि लामाथि फैबाय जादोंमोन दा मेन रड मेन हावाय मोनफैबाय आरो मेन बरिसरनि लामा बिथिं डाइरेक्ट सारियालि मोनहैयो गुवाहाटि बिथिं बगामाथि ओरै थांनाय रास्ता सिदा दा जों मेन हावाय मोनफैबाय नायलांबाय था भिडिअखौ ओके जों दा फैनानै बरिसर टाउन बारबाय दा थांबाय थादों ओके जों दा थांबाय थादों लामाया नंखा हामाना मा बुंनो ओरैनो नायसाय लामाखौ ओके थांबाय थादों लामाया ससे हामा ससे ब्लक मोनलायबाय आरो ससे थाना दा खल्टा खल्टि मोनलायगोन मा बुंनो लामायालाय गाहामा सिसि ब्लक गोजा खिन्थु सान्दुं गासा आरो दुब्लि गेजेरथिं बिथिंबो लामाया थिगानो दोङो एकदम हायफाय लामा इनियाव दुब्लि गेजेर इनियाव सान्दुं गोसा थांबाय थादों मोनसिगोन बायबा नायलांबाय था भिडिअखौ नै आखर नुखादों बे जि गिदिर इनियाव नैबेबो तामान गिदिर हर बिलोजां बैया गिदिर जों खालामना होदो जों खालामना होदो फैनानै जों मोनसे माबा मा होनोमोन सुइस गेट टाइप मोनबाय आरो ओइ नै दलं फिसा टाइप सुइस गेट टाइप मैया सुइस गेट टाइप बेग केमेरा दैया तामान सिबियाव थांदों बिदिनो आरो दुब्लियाव लांदों आं जोंनिथिं फैदोंमोन बरिसर जानानै इथिं गामि गेजेर लामाथिं फैदोंमोन फैनानै नैबे मेन बाय हावाय मोनबाय आरो हावाय टाइप होलांथोंसै दा सान्दुं गोसायाव नायलांबाय दा भिडिअखौ बार खोलो बारदो आरो सान्दुंबो गासा दुंदो आरो जों साइकेल सलायना होलांबाय थादों जों नायबाय था भिडिअखौ जों दा साराय मोनबाय इथिंनिफ्राय फैयो नै दा जों इथिं लांसै इथिं थांनाय जों फैबाय थानो अके जों फैबाय थानायाव नै मोनसे साहा बागान फिसा बरिया नुदों हिरिम्बा मन्दिर खाथियाव हिरिम्बा मन्दिरा बाय सिगाङाव थांबाय थादों मोनसिगोन आरो बारा नंला 2 मिनिटफोर हिरिम्बा मन्दिरा सिगाङाव साहा बागान होनाय जि मोजां साहा बागाननि खाथियाव दोङो मा गदिनदो मेगनदो आंनि केमेरा मोजां फैयाखै मानो भाइ सिङाव थांनि मजा एकदम फिल्डिं खाथियाव नै बैया देनजाखा मन्दिरा मा असम थांनि खाथियाव थांनि नायबाय था ओके सफैगारबाय नै बे केमेरा सिंनि र' असम मालाय फट' थिखांदो हाबि जोंसै सिङाव नायलांबाय था ओके थिसुला लाखानोसै इनाव हाबबाय थानोसै मजा एकदम मन्दिरा थांनि नायलांबाय था ओके जों दा हाबनिसै याहु मा फाइनालि हाबमारबाय असमखा मोजां
हाबनोसै मेन बाथौआव हाबनोसै दा जों अके जों दा बाथौ सिङाव हाबनोसै नालाय दा फै एकदम पार्टाइबार एकदम मजा नांदो हाबनानै फै oke जों थांबाय नाय नालाय दा oke खुलुमनायदो खुलुमनायदो नालाय दा oke जों दा खुलुमखांबाय दा सोंथि जागासिनो दोङो मेन बाथौआव फैदो मेन बाथौआव मेन बाथौआ बिनो रायजोफोर नायना लाखा Apa berai batu serzigirina Binti horda onnalai Jengna apa serang ilama Binti horda onnalai Jengna apa serang ilama Apa berai batu serzigir सान्दुं गोसायाव हिरिम्बा मन्दिराव गिदिंबाय थादो जोङो दा सान्दुं गोसायाव इ सान्दुं गोसायाव नै मन्दिरा नैबे गेट इनाव नैबे मन्दिर मेन इयाव खुलुमखांनानै फटा सटा लानानै फैबाय दा थांसै जोङो नौ माबा मोनसे जानानै थांसै नौ एमान सान्दुं गोसा जाबाय नायलांबाय था भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनोबा लाइक खालामना हो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लागाव बाय थांसै हिरिम्बानिफ्राय थांसै oke जों हिरिम्बानिफ्राय ओंखारनानै हिरिम्बानि फ्रन्ट एकदम हिरिम्बानि फ्रन्टथिंनो नै साइडथिं मोनसे हटेल दोङो इयाव जानानै ब्लड न'आव थांसै नालाय दा जोंना दा मोनफैबाय जानोसै घुगनि आरो परथा जानोसै नायबाय था आं खालामनानै भिडिअ जादों nah latihan nah siap जों याव परथा सरथा जाखांनानै ओंखारबाय आरो नै ओंखारबाय इथिंनिफ्राय ओंखारबाय दा थांफिनसै न'आव थांफिनसै oke दिनैनि भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनोबा लाइक खालामदो चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय गोदान भिडिअ गोदान जायगायाव लोगो मोनगोन बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ गोदान जायगाजों बाय